बिराद दुखु मोनो आरो दिनैसिम जोङो सकाव सुनानै अर सुना मोनजायाखै दाबो नोंसोरो नायनो हायो दिनै फिसा खाजायाबो गुवाहाटियाव दंहैयो दाबो जों फैसाखौनो हरनो हाया बेनिफ्राय फिसाला सासे दङ एसेबां जोङो माल माथा बोखांनो हाया दिनै जोङो न'खराव थानो हाया मालायनि न' थांनानै सानथामसो जों जाहैबाय दाबो फै फै उन्दुना थायो हराव उन्दुनो हाया सानाव उन्दुनानै थायो ओमफ्राय हराव उन्दुआ दा दैयानो खाथियावनो दङ गरा खुरखालांबाय बेबायदि हाया जोंनाव माबायदि जानानै थागोन जों बेखौ बहुद सिन्था खालामो आरो बेबायदि गय बारिखौ जोङो माबायदि बानायफिननो हागोन बिनि थाखाय जों बिराद दुखु सरकारा जुदि जोंखौ थाबैनो हरनानै बेखौ बान्दोखौ थेना होयोबा जोङो जोबोद मोजां मोनगौमोन नाथाय गामियावबो बिराद दुखु दङ जों न'खरथाम न'खरब्रैयानो एकदम थानो हाथारा मालायनावसो उन्दुना थाहैबाय जोङो हरथामा दाबो जोङो अरदाबाव गायनोखौलाय जों जेन थेन बिदिनो खस्थ' खालामनाबाबो गायहैबाय दा आरो दाबसेयाव गायबाय बिबो फबजोबलांबाय बेखौ जों गायनो हाबाबो जोङो जेबो मोजां मोना दा माबायदि आरो फबफिनलांगोन दैया फैयोबा दा गथ' सासेया माबायाव दंहैयो गुवाहाटियाव दा जोङो जेबो फैसाखौनो हरनो सुबिदायानो गैला एसे मैगं थाइगं फानोमोन बिबो फबजोबलांबाय माबायदि हरबावनो आङो दा फिसाया मालायनि न'सो दंहैयो गुवाहाटिनिफ्राय फैनानै आं बेनि थाखाय बिराद दुखु मोनो दासो बेबायदि खालामदो जोंखौ माइ फाख्रियाबो लोमजोबलांबाय सिजोबलांबाय आरो मोसौखौबो जोङो मालायनिफ्राय भारा लाबोदोंमोन बेखौ जोङो दैनि थाखाय गिनानै हरबाय दा जोङो मा बेबस्था दंबावो दाख्लैयो एसे माइरं सेरबा रानना होबाय आरो दालि एसे रानना होबाय बेखौनो जोङो एसे एनै खस्थ' खालामनानै दालि थावखौ जों संनानै जाबाय दा आरो पन्सायतआबो एसेबो मेम्बारफोराबो जोंखौ एसेबो खबर लाफैयाखै बिनि थाखाय जोङो बिराद दुखु मोनो दाबो जोङो गेस सोनो फैसा गैया बेबायदि गेस सोनो फैसा गैया जोङो जेन थेन न'खराव बरननानै सुनानै संना जागासिनो दङ पन्सायत माबा सनापुर 1 नं पन्सायतआव गोलैयो दा जोङो बेखौनो सिन्था खालामो बे दैयाबो जोंनि न'खरनि खाथियावनो थांबाय जुदि न'आ जुदि खुरखा लाङोबा जोङो माबायदि बेबस्था खालामनानै मादि थानो हागोन अखा हाबानो जोङो फै दा माल बुस्थुखौ थिखोखाना लायो आरो जोङो माबा जाखाबाय आरो दैया फैबाथाय थिखोखाना दोननि बिदि जानानै जोङो थिखोयो मानसिया बारन बोखायो बिदि माबाना थायो जोङो ओमफ्राय आं दिनै ओरैबायदि जुब जुब अखाबा थानो हाया जों हरबाथ' उन्दुनोनो हाया दा हनै स्कुल खुलिबा कलेजाव थांनाय स्कुलाव थांनाय माबायदि जों थांलाय फैलाय खालामनो हागोन ओरैबायदि जासो नामा दुब्लिजोंथ' सबबाजिबो गायनो हायाखै माइखौनो ओरैबायदि अखाया जुब जुब हाबाथाय जिबायदि लोमसावजोबो मा बुखारलाङो मोसौ अमा ओरैबायदि जों ओरैबायदि बुथुमनानै जोथोन लायो बेखायनो सरकाराबो बे माथावरिखौ होनो थाखाय बेबस्था लानांगोन माथावरिखौ होनो हाबासो जों थानो हागोन देग्लाय बिदि माथावरिखौ होनो हायाबा जों बेवहाय थानो हानाय नङा जों हरबाथाय उन्दुनोनो हाया सिन्था खालामनानै उन्दुख'ना थाबा दैफोरा फैसावना होबा जों बुखारलांगोन ना मानानै गिनानैनो जों उन्दुनो हाया बेखायनो जों गोनांहरनांगोन जाबाय गोजोन्थों रावबो खबर लाफैयाखै जोंखौ आफादफोरनिफ्रायबो फैयाखै जोंखौ কিবা খেতি মাটি এফালে বাৰী এফালে ঘৰ ভিতৰত পলক মাৰিছে 2-3 বাল হৈ গ'ল এফালে গৰু বান্ধিবলৈ জাগা নাই গাহৰি বান্ধিবলৈ জাগা নাই মানুহকেইটাও কষ্ট পাই আছে কিছুৱা নাতি কিছুৱা আছে সদায় লোকৰ ঘৰত লৈ পলাই আছে ইমান কষ্ট পালে আমি তাৰ কাৰণে আপোনালোকে অলপ আহিছে দেখিছে ভালে হৈছে কিবা এটা সুবিধা দিলে ভাল আছিলে ৰাস্তা পদূলি কেনেকুৱা হৈ আছে ৰাস্তা পদূলি তেনেকুৱাই আৰু বিয়া আৰু এটা অহা যোৱা কৰিবলৈ নহয় আৰু এতিয়া সাইকেল মোটৰ যাবলৈ সাইকেল মোটৰো নাই সুবিধা নাই আৰু এতিয়া সাইকেল মোটৰ যাবলৈ সুবিধা নাই মানুহ অহা যোৱাতে যেনে তেনে গ'লে কেনেকৈ যায় আপুনি
যাবলৈ ৰাস্তা নাই আৰু গোপৰো যাবলৈ ৰাস্তা নাই আৰু এতিয়া এতিয়া চৰকাৰে কি ক'ব খোজে? চৰকাৰ মানে এতিয়া কি দিম কি নিদিম আমি কেইটা নাজানে, চৰকাৰ মানুহে জানে। চৰকাৰক এতিয়া কি ক'ব বিচাৰে আপোনালোকে যে চৰকাৰৰ পৰা কিবা এটা ফাণ্ড বা কিবা এটা খাবৰ কাৰণে পাইছে না পোৱা নাই? পাইছে পোৱাটো, চাউল 5 কেজি দিছে আৰু দালি 1 কেজি দিছে আৰু ইমানেই আৰু ক'ত জুৰিব, সেইটো কেইসাঁজনো খাব? চাউল 5 কেজি দালি 1 কেজি দিয়াটো কেইসাঁজনো খাবলৈ পাব? বানপানী হোৱাত ৰিলিফ কেম্প পায়, ৰিলিফ কেম্পটো আপোনালোকে পাইছে না পোৱা নাই? পোৱা নাই MLA দিয়া নাই নেকি? দিয়া নাই। গাঁও পঞ্চায়তৰ প্ৰেচিডেণ্ট থাকে, গাঁও পঞ্চায়তৰ প্ৰেচিডেণ্টটো চাব আহিছে না? অহা নাই।